दिनै जुलाइ दाननि ब्रैथि सान। बे जुलाइ दाननि ब्रैथि सानाव आरोबाव नोंथांमोननिसिम आंनि गोरबोनि अननाय, सिबिनाय आरो खुलुमनायखौ आं बावहरग्रोबाय। बयखौबो गोजोन्थों। अनजाग्राफोर, दिनै आरो बे ब्रैथि सानाव जोंनि बाइबेलाव होखानाय, सानफ्रोमबोनि होखानाय गाहाम खौरांखौ जों बाइबेल केलेन्डारनिफ्राय जोङो मिन्थिनो मोनो। आरो दिनैनि बे ब्रैथि सान दिनै जोंनो मिथिहोदों माथाइनि 9 बालाब 18 सिरिनिफ्राय लानानै 26 सिरिसिम। फोरबोनि गाहाम खौरांखौ खोनासंनो मोजां मोनग्रा साफ्रोमबोनिसिम आं दिनै आरोबाव ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनि मुङै नैबे सावगारिखौ लाबोबावनाय जाबाय। नोंथांमोना इसोरखौ अनसायनानै फोरबोनि गाहाम खौरांखौ मैखुनाव नाजावनानै फारि फारि नायलांगोन, खोनासंलांगोन, बेनो आंनि बाथ्रा। अब्ला दिनैनि बियो गोथार माथाइनि गाहाम खौराङाव जोङो बाइबेलनिफ्राय फरायनि आरो बेखौ जों खोनासंनि, अनजाग्राफोर। अब्ला गोथार माथाइनि 9 बालाब 18 सिरिनिफ्राय लानानै 26 सिरिसिम जोंखौ फोरबोआ जोंनो बे गोथार बाइबेलाव जोंनो मा फोरमायदों, जों अब्ला नायनि। दिनैनि गाहाम बाथ्राया जेरै जोंनो मिथिहोदों, गोजौआव लिरनाय दं, जायनि फिसाजो आरो थै खुरनाय गोनां हिनजाव। जिसुआ बिसोरनो बेफोरखौ खोथाफुनायाव सासे गोरा बिनियाव थांनानै बेखौ खुलुमनानै होनदों, "आंनि फिसाजोआ दासो थैदों। आन्थाय नोङो थांनानै बिनि सायाव आखाइ दोनब्ला बियो थांखांगोन।" जिसुआ सिखारनानै गावनि सोलोंग्राफोरजों लोगोसे बिनि उन उन थांफादों। आरो 12 बोसोर मोदोम खुरनाय गोनां सासे हिनजावा बिनि उनथिं थांनानै बिनि गस्लानि रोबैखौ दांनायदों। मानोना बियो गोसोजों गोसो सानदोंमोन, "बिनि हिखौ दांनो मोनब्लानो आङो गागोन" होननानै। जिसुआ गिदिंनानै बिखौ नुनानै होनदों, "गोहो खालाम फिसा, नोंनि फोथायनाया नोंखौ बोखांबाय।" बे मुगानिफ्रायनो हिनजावा मोजां जादों। आरो जिसुआ बे गोरानि न'आव सहैनानै सिफुं दामग्राफोर आरो दावराव खालायग्रा दाफाफोरखौ नुहैनानै होनदों, "हजों थां, मानोना हिनजावसाया थैयाखै, बियो उन्दुलांदोंसो।" आरो बिसोरो बेखौ मिनिदों। आन्थाय दाफाखौ हुन हरखांनानै हाबनानै हिनजावसानि आखाइखौ हमदों आरो हिनजावसाया सिखांदों। आरो बे खबरा बेयावनि हादर मानियाव दांखा जादों। बेनो फोरबोनि गाहाम खौराङा। अब्ला अनजाग्राफोर, दिनै बे गोथां बोसोना जोंनो, बे गाहाम खौरां जोंनो मा होदों, फै जों बेखौ बिजिरनि आरो खोनासं। दिनैनि गाहाम बाथ्राया जोंखौ फोथायनायजों फोरबोनि खाथियाव फैयोब्ला फोरबोनि जोंखौ जोबोर अनथारो, बेखौ जोंनो मिथिहोदों। सासे खुलुमग्रा न'नि मावख'गिरि एबा गोरा बिबानगिरि जानानैबो गावखौ गेदेर खालामाजासे जायेर मुंनि सासे सुबुङा गावनि अन्थाव बाथाव फिसाजो थैनायनि रादाबखौ लानानै फोरबोनि खाथियाव आखाइ खबजानानै खुलुमफैदोंमोन। बियो फोथायदोंमोन, जिसु गावनि थैनाय फिसाजोखौ आखाइ होब्लानो थारैनो थांखांफिनगोन। मानोना फोरबो मावनो हायै मुंबो बिसय गैया, जेरै लुकासनि 1 बालाबनि 37 सेराव जों फरायब्ला मोनो। जेब्ला जिसुआ गावनि सोलोंग्राफोरजों लोगोसे जायनि उन उन थाबायलांगासिनो दंमोन, बे समाव गोबां दाफाफ्राबो जिसुनि उन उन होंगो दोंगो गौथुम जादोंमोन। गोबां सुबुंफोरनि गेजेरावबो सासे 12 बोसोर थै खुरनाय गोनां सासे हिनजावसाया जिसुखौ उनथिं फैनानै बिनि गस्ला रोबैखौ दांदोंमोन। बेयो गोबां बोसोर थै खुरनायजों दुखु सैनांदोंमोन। डाक्टर अजाजोंबो बियो हामजानाय मोनाखैमोन। गोबां रांखावरि जोबलांबायमोन। बेनिखायनो बियो गावनि गोरबोनि फोथायसुलि फोथायनायजों जिसुनि सिखौ दांब्लानो हामथारगोन, बे फोथायनायजों बियो जिसुनि सिखौ दांनायाव जिसुनिफ्राय बोलोआ बेनाव फैदों। अब्ला जिसुआ दसे दोम थाथ'नानै बुंबाय, "आंनि सिखौ सोर दांखो?" अब्ला बिनि सेलाफ्रा सुबुंनि होंगो दोंगोखौ नुनानै होनबाय, "नोङो नुगासिनो दङ, गोबां गाजा गोमजाया नोंनाव गोग्लैदेरदों, अब्लाबो नोङो सोङो, 'आंखौ सोर दांखो?'" नाथाय जिसुआ सोरनि फोथायनायाव बे जाखो, बेखौ नुनो हास्थायदों। उनाव बे हिनजावा मोनथिनो मोनबाय गाव माबोरै गाहाम जाबाय एबा सोखा जाबाय होननानै। बियो गिनायजों थोर थोर मावो आरो जिसुनि मोखाङाव खुग्लुबनानै गावनि गासै जाथायफोरखौ फोरबोनो नंगयै बियो फोरमायजोबो। अब्ला जिसुआ बेखौ होनदों, "हिनजावसा, नोंनि फोथायनाया नोंखौ मोजां खालामबाय। सान्तियै थांदो आरो नोंनि रगनिफ्राय गोख्रोङै थादो।" जिसुआ रायलायफुनायावनो धोरोमसालिनि नेग्रानि मानसिफ्रा खोथा फैदों, "नोंनि फिसाजोआ थैखाबाय, गुरुखौ मानो सैहोबावनो?" खोथा फैग्राफोरनाव जिसुआदि सोखाग्रा आरो फोथांग्रा बे बसिया गैयामोन। मानसि महरै मानो दुखु खस्थ' होबावनो? मानोना थैनाय हिनजावसानिसिम। थानानै जेबो मुलाम्फा गैला, बिसोरनि बे मिजिंथिमोन। जिसुआ बिसोरनि बुंनायफोरखौ खोमा होआलाबानो जायनि जायखौ बे बुंदों, दागि, फोथायनायावल' था। जोंनि जिउआवबो माब्लाबा गोबां जेंना अलखदफोरजों साग्लोबनो हागौ। सोरबाबा बुंनो हागौ, फोथायनायजों बिनायजोंल' जेबो मुलाम्फा गैला। नाथाय जिसुआ जोंखौ अराय सम बुंबाय थादों, दागि, फोथायल'। जिसुआ पिटर, जाकब आरो जाकबनि फंबाय जहनखौ लानानै जायनि न'आव जेब्ला सहैदों, नाथाय बे समाव जायनि न'आव गोबां गाबख्रावनाय दावरावखौ बे खोनानो मोनहैदोंमोन। जिसुआ न' सिङाव हाबनानै बिसोरखौ होनदों, नोंसोरो मानो गाबख्रावबायदों? मानो दावराव खालामदों? हिनजावसाया थैयाखै, बे उन्दुलांदोंसो। अब्ला बिसोरो जिसुखौ गुस्थिफेनदों आरो मिनिदों। नाथाय बियो बयखौबो न' सिंनिफ्राय होहर हरजोबनानै हिनजावसानि बिमा बिफा आरो गावनि लोगोफोरखौल' लानानै जे जायगायाव हिनजावसाखौ फुथुदों बेयाव थांदों। आरो जिसुआ हिनजावसानि आखायाव हमनानै बेखौ होनबाय, "तालिता कुम"। बे हिब्रु राव, बिनि ओंथिया हिनजावसा, आङो नोंखौ बुङो, सिखांदो। अब्लानो हिनजावसाया सिखांनानै थाबायबायदों। बे हिनजावसानि बैसोआ 12 बोसोर जाखाबायमोन। बे सोमोनांथाव जिसुनि मावनायखौ नुनानै मानसिफ्रा माथ्रोनानै बिमायनो सोमोनांदोंमोन। अनजाग्राफोर, दिनैनि गाहाम बाथ्राया जोंनो मोननै गोमोथिखौ मोनथिहोयो। जायरा गावनि फिसाजोनि थाखाय फोथायनायजों फोरबुखौ गावनि न'आव हांख्रायदोंमोन आरो 12 बोसोर थै खुरनाय बेमारजों सैनांनाय हिनजावसाया फोथायनायजों जिसुनि सिखौ दांदोंमोन। सासेया हांख्रायदों आरो सासेया सिखौ दांदों, नाथाय सानैनिबो बिसोरो फोथायनायजोंनो फोरबुनि अननाय आरो महिमाखौ, बे गेदेर अननायखौ मोननो हादों। माब्लाबा जिसुआ लोगो लोगो बेरामिखौ फाहामो आरो माब्लाबा माब्लाबा गोबाव समबो लायो। अब्ला अनजाग्राफोर, जोंबो बे गेदेर फोथायनायजों फोरबुनियाव फैयोब्ला फोरबुआ जोंखौ अनथारगोन। जोंनि गासैबो जिउ, जोंनि देहा सोलेर गासैबो सोलेरनिफ्राय फोरबुनियाव जोङो गाबज्रियोब्ला, फोरबुखौ जों हांख्रायोब्ला, फोरबुनि सायाव जोङो भरसा थियोब्ला दिनै फोरबुआ जोंखौ अनथारगोन। बे भरसाखौ लानानै जों फोरबुनियाव जों अरायसम फैदों। अब्ला दिनैनि बे गाहाम बाथ्राखौ जों मिथिनो मोनबाय। जों बेखौ जिउआव लानानै आवगायलांनि। जिसुआ बाख्नाय जाथों।